होटलाबो गेस बायदिसिना मोजां मोजां संनो मोजां थादों लोगोफोर बरिया फालेंफ्राबो नै खुलुमबाय लोगोफोर जों दा थांनो नागिरदों काजलगावआव माने दखाननि रेक लायनो आरो लोगोफोर दा माबायदि ओंखारो माबायदि जादों बाजारा नोंथांमोनहा दा नायदो आंनि चेनेलाव अन्नानै नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमोन अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो बेल आइकनखौबो थुना होदो जाहाथे मोनफ्रोमबो भिडिअआ नोंथांनिसिम सहैनायनि दा जोङो ओंखारबायानो लोगोफोर माबायदिखौ लाबोनाय जायो आं दा नोंथांमोननि खिथागोन माबायदि ओंखारो काजलगाव बाजाराव रबिबार ना गोबां गिदिर जायो आरो मथा मथि चिराङाव बेनो टप होनजायो 1 नाम्बाराव गोलैयो लोगोफोर दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थांनोसै दा गरमथारबो लोगोफोर एसि होनांसिगोन लोगोफोर नै काजलगाव सफैबाय आरो गारि पार्किं खालामखांबाय नै बिसोरबो नायनोसै माखौ लानो माखौ दोननोसो जायो नै मेरला दं लाङाव लाङा दोनैबाबो फैसाखौ थाइसे होआ गुबैया होनो गारि एखमबाबो नायग्रोजोबसै नै लोगोफोर नै ओरैबो दं नै लोगोफोर होटलाबो गेस बायदिसिना मोजां मोजां संनो मोजां थादों लोगोफोर बरिया फालेंफ्राबो नै फालें आरो ओरैबो लारि लोगोफोर आलना ओरैबो नायलाय लोगोफोर काजलगाव बाजाराव माबायदि फानो सियार टुलबो दं नै टुल टेबोल जायो आरो होयो बै लामा सेरावसो दा बरिया लाबाय माथो अट'आव बाइक गासिबो दं नै बेखौ लाबाय लोगोफोर गंसे फासफुट सारिफुट बेयाव गंसे नै बेखौ गंसे नै दा लोगोफोर ओमफ्राय आलना गंसे लाबाय बेखौ माबायदि लोगोफोर नायलाय आलनाया बरिया दं नांगौबा लांफैबानो जाबाय लोगोफोर